दा बे समाव दङ आङो दा नेहाथारि बिथांनाव फंनैसो खोथा सोंनो सानदों दा नोंथांमोना मानि थाखाय प्रेक्टिस खालामदों एसे फंनैसो बुंहरदो जोङो दा बे समाव जोंनि दतमा दख'रा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बे फोरबो फालिनायाव जोङो फिरफिला दैखांनाय फ्लेग हस्टिं मेथाइ जों बेखौ सोलोंगासिनो दङ गाबोन फुंनि 7 बाजिसोआव बियो जोङो बे मेथाइखौ रोजाबगोन जयैनो गोजोननाय थाबाय सिअ दामग्रा सिंगारखौ लाना ना बारा बारा नैबे फंबाय बिनानावमोना मेथाइ रोजाबगोन गाबोन लानो नेहाथारि फिरफिला मेथाइखौ रोजाबगोन